खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ क'क्राझारनि थुनलाइयारि हाबाफारियाव गं 15 बर' बिजाबफोर बेखेवदों। आसामनि बर' आइजो लिरगिरि गौथुमा 29 दिसेम्बर खालि क'क्राझारनि बड'ल'जी फसंथाननि अडिट'रियामाव खुंजानाय मोनसे हाबाफारियाव गं 15 बर' बिजाबफोरखौ बेखेवदों। मोनसे थुनलाइयारि माइल खुन्थिया बे हाबाफारियाव मोन9 खन्थाइ जथाइनाय, 2 सुंद' सल' जथाइनाय आरो रायथाइ आरो थुनलाइयारि सावरायनायनि सायाव गांब्रै बिजाबफोर फोसावनाय जादों। बे हाबाफारियाव बर' साहित्य सभानि आफादगिरि सुरत नार्जारि आरो क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं आदाराम बसुमतारी बिथांमोनहा जयै बिजाबफोरखौ बेखेवदोंमोन। बे हाबाफारियाव फालिजानाय लिरगिरिफोरनि गेजेराव अनजु बसुमतारी, वर्जिन जेकबा मुसाहारि आरो गासैबो मुंदांखा लिरगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिफोर ड इन्दिरा बर'मोन। गुबुनफोरजों लोगोसे बिथांमोननि हाबाया धोनि थुनलाइयारि दोरोङारि आरो बर' थुनलाइनि बांलांनाय गोनांथिखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अनजु बसुमतारीया जथाइ बिजाब बेखेवनायनि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। समनि आंखालनि थाखाय बिजाबफोरखौ हारसिङैनो जागायनाया मोनसे जेंना जानो हागौ। बेखौ फोजोबनो थाखाय जों बोसोरफ्रोमबो जथाइ बेखेवनाय हाबाफारि खुंगासिनो दं। लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनो आरो फालिनो थाखाय मोनसे जौसां बानायगासिनो दं, बिथाङा बुंदोंमोन। बर' साहित्य सभानि आफादगिरि सुरत नार्जारिया थुनलाइयाव आइजोफोरनि बिहोमानि गोनांथिनि सायाव गोसो होनानै बुङो, हौवाफोरनि गोहोम गोनां समाजाव आइजोफोरानो गुबुन आइजोफोरनि गोसो मोन्दांथि आरो मोन्दांथिफोरखौ थारैनो फोरमायनो हायो। थुनलाइयाव बिसोरनि दैदेननाया दाजाबारि सोलायनायनि नेरसोन। नैथि खौराङाव दङ एबसुनि आफादगिरिया 2025 मायथाइयाव बर' गोजोन गोरोबथा 2020 खौ मावफुंनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोदान बोसोर 2025 नि थाखाय आसाम आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) नि सुबुंफोरनो गोजोन, जौगानाय आरो मावफुंनायनि बोसोर होनना फोसावनानै गोदान बोसोर 2020 खौ हामलायथि बावहरो। बर'आ खौसेथि आरो दावगानायखौ बांहोनायनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै रायजोनि गासैबो थाखोनि थाखाय गोजोन आरो खुसिनि थाखाय आरज गाबो। गावनि खौराङाव बिथाङा गोबां गाहाय आयदाफोरनि सायाव नोजोर होदोंमोन, जायनि सायाव बिथाङा लुबैयो दि रायजो सोरखारा फैगौ बोसोराव गोसो होनांगौ। एबसुआ लुबैयो दि 2025 मायथाइया हादोरारि सोलोंथाइ खान्थि (NEP) 2020 खौ गोहोम गोनां मावफुंनायजों लोगोसे बिमा रावआव गुन गोनां सोलोंथाइ लाबोगोन। रायजो सोरखारा बर' बिजोंनि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय, सासेल' फोरोंगिरि गुदि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननाय आरो गेजेर फरायसालिफोराव थिसननायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोनांथि होनांगोन, बर'आ बुंदोंमोन। बिथाङा BTR गोरोबथानि दफा 6.3 बायदियै भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो खावलायदोंमोन आरो हादोरसानि गोजान आरो गोग्लैसोनाय ओनसोलफोराव गोजौ फरायसालिफोराव फरायसालि नागारनायनि हारखौ लाथिख' खालामनो थाखाय मोनसे खान्थि आजावनो खावलायदोंमोन। आसामाव लेखा गोरों लाइमोनफोरनि गेजेराव बांबोनाय बेकार थासारिखौ नोजोर होनानै बर'आ 2025 मायथाइयाव लाइमोन सुबुंफोरनि थाखाय बांसिन साख्रिनि खाबु सोरजिनो रायजो सोरखार, मिरु सरकार आरो BTR गौथुमखौ खावलायदोंमोन। बिथाङा लाइमोनफोरखौ फालांगियारि आरो गाव साख्रि सोरजिनाय हाबाफारिफोरखौ नागिरनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। दैबाना आरो खुरखानायनि जेंना, जाय आसामाव जिउ आरो सम्पथिफोरखौ गोबां खहा खालामदों, बे बर'जों दैखांजानाय गुबुन मोनसे जिंगामोन। बिथाङा रायजो आरो मिरु सरकार मोन्नैखौबो बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो बेफोरनि गोहोमखौ बाङाइ खालामनो थाखाय गोलाव समगान्थि आरो गुसुं समखान्थिनि राहाफोरखौ मावफुंनो खावलायदों। बर'आ 2025 मायथाइयाव BTR गोरोबथानि मैखोम दफाफोरखौ गोख्रै आरो सम खानानै मावफुंनो थाखाय खावलायदों, जायखौ बिथाङा फोथायो दि ओनसोलाव गोजोन आरो जौगासारनायखौ बांहोबाय थागोन। बिथाङा गोख्रोङै बुङो दि बर'-अना-बर'नि दाङाबाजिया बन्द जानायजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलाव हिंसाया जोबोद बाङाइ जाबाय आरो BTR नि 35 लाख सुबुंफोरखौ खौसेथि लाखिनो आरो गोजोन लाखिनो खावलायो। गावनि रादाब बिलाइयाव बर'आ भारत सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायदों दि गोजोन गोरोबथानि गोसोजों जेलाव थानाय साफ्रोमबो बारग' NDFP सोद्रोमाफोरखौ हगारनो आरो गावसोरनि केसफोरखौ बोखारनो थाखाय, गुबैयै जायफोरा सिगांनिफ्रायनो 14 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानांबाय।
गावनि खौरांखौ फोजोबनानै बर'आ 2025 मायथाइखौ हिंसा उदां समाजनि बोसोर जानो हास्थायदों। थामथि खौराङाव दङ खोला करियानि दुखुनांथाव जाथाय। जेजु एयार फ्लाइट जाब्रबथायाव सा 179 सुबुंनि जिउ खहा, 2 बारग'दों। खोला करियायाव गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथायाव थैनायनि अनजिमाया सा 179 जानायनि आसा दं। जायगानि अर खोमोरग्रा हानजाया बुंदोंमोन दि बिरखंआव थानाय 2 सुबुंफोरखौ गोथाङै रैखा खालामनाय जादोंमोन। जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बेंककनिफ्राय फैनाय मुवान थांग्रा बिरखंआ लेन्डिंनि समाव कन्ट्रल खोमादोंमोन आरो रानवेनि जोबनायाव मोनसे इन्जुराव सौग्रावदोंमोन। रैखाथि हाबाफारिया आरोबाव गोब्राब जादोंमोन मानोना सौग्रावनायनि उनाव बिरखंआ अर नांदोंमोन। बिरखंआव गासै 181 सुबुंफोर दंमोन, जायनि गेजेराव 2आ बासिदोंमोन। फारसेथिं 2बो गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो बिथांमोनखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जाथायनि उनाव रैखाथि हानजाया गोमानाय सुबुंफोरखौ नागिरगासिनो दं, नाथाय जायगायाव अर आरो धुवानि जाहोनाव रैखाथि हाबाफारियाव जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। बे समावनो खोला करियानि सोरखारा बे जाथायखौ हायुङारि दुखु फोसावदों। थैनायफोरनि नखरफोरनिसिम दुखु फोरमायनानै हादोरगिरिया रैखाथि आरो रैखाथि हाबाफारिखौ गोख्रै खालामनो बिथोन होदों। जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय मोनसे जुनिया आफादबो दानाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामाव गं 27 जिल्लायाव जानो थांगासिनो पन्चायत बिसायख'थि। जोबथा भटार फारिलाइ फोसावबाय। रायजो बिसायख'थि आय'गआ मावख'आरि महरै फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थिनि थाखाय जोबथा भटार फारिलाइ फोसावदों, जाय मोन 27 जिल्लाफोरनि भट होग्राफोरनि थाखाय गुवारै फोरमायथिखौ रोखा खालामदों। सोदांनाय फारिलाइयाव गासै सा 1,90,14,913 भट होगिरिफोरखौ सोफानाय जादों, जेराव सा 90,60,640 हौवा भट होगिरि, सा 98,53,865 आइजो भट होग्रा आरो सा 408 थामथि आथोननि भट होग्राफोर दं। बे बिसायख'थियाव 397 जिल्ला परिषद गौथुम (जेडपिसि) आरो 181 आन्सलिक पन्चायत (एपिफोर थागोन। रायजोनि 2,192 गामि पन्चायत (जिपिफोराव 21,920 वार्डफोरजों मोनसे मख'जाथाव अनजिमानि वार्डफोरखौबो बादायनाय जागोन। भट होनाय बिखान्थिखौ गोरलै खालामनो थाखाय बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मोन 24,884 भट सोग्रा मिरुफोर गायसननाय जागोन। साफ्रोम जिपिआ वार्ड बाय वार्डनि बिथायाव बिसायख'थि खुंगोन, जाय गासैबो भट होग्राफोरनि थाखाय मोनसे साजायनाय आरो मोजां बिखान्थिखौ रोखा खालामगोन। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ गोदान बोसोरनि थाखाय गोमोथाव डीजे लकआप रैखाथि खौरां सोरजिदों। आसाम पुलिसआ गोदान बोसोरनि मोनाबिलियाव गावसोरनि गेलेग्रा अब्लाबो सानखांहोग्रा नोजोरजों फिन खेबसेबाव ससियेल मिडियायाव सोमावसारनाय सोमजिहोदों। गावसोरनि बावैसोनि ससियेल मिडिया पस्टआव मोनसे डीजे लकआप नाइटखौ सिनायथि होयो। पार्टियाव थांग्राफोरनि थाखाय गोदान बोसोर फालिथायखौ जागायजेननायाव बिबान गोनाङै रंजानो थाखाय मोनसे गाज्रि रैखाथि सांग्रां गोसोखांहोग्रा। रैखाथि गोनां गारि सालायनाय आरो बिबानगोनां पार्टी खालामनायखौ थुलुंगा होनायनि थांखिजों बे पस्टआ सुबुंफोरखौ गावसोरनि रैखाथिखौ गोनांथि होनानै रंजानायाव बाहागो लानो थाखाय हांख्रायहरो। जेराव बिटसआ गुदुं नाथाय बारफोरा गुसु, पस्टआ मिनिथाव महरै हर गेजेरसिम मोनसे काउन्टडाउन दिन्थियो। मोनसे सानस्लाबै महरजों बाहागो लागिरिफोरखौ गोसोखांहोनाय जायो दि जुदि बिसोरो सांग्रां थायाब्ला आरो नेमफोरखौ फालियाब्ला काउन्टडाउनआ नोंथांनि जामिनसिम थांनो हागौ। हरनि थाखाय सारियाव डीजे लकआप, डीजे ब्रेथलाइजार, एमपि सीट बेल्ट आरो डीजे नो ड्रांक ड्राइभिंजों लोगोसे डीजे श'वार राइडार आरो सेफ स्क्वाड दं। पार्टियाव थांग्राफोरखौ मोनसे रुजुजायै ड्रेस क'डजों मानिनो थाखाय खावलायनाय जायो। हेलमेट, सिलबेट आरो मोजां थिरांथाफोर। मोनसे गेलेग्रा जेबाव आसाम पुलिसआ दाजाबदेरदों आरो जुदि नोंथांनो सासे डीजेनि गोनांथि दं, अब्ला बेखौ जोंनो जानो दाहो। रंजाग्राफोरखौ स्मार्ट थानो थाखाय थुलुंगा होनाय आरो खैफोद गैयै आखुनि फिथायफोरनिफ्राय बारग'नो थुलुंगा होनाय। पस्टआ मोनसे जोबथा स्ल'गानजों जोबहैयो, "नो रिग्रेट निउ इयार", बयखौबो गोसोखांहोयो दि मोनसे रैखाथि गोनां रंजाथाव रंजानायआ गोदान बोसोरखौ जागायजेननायनि बयनिख्रुइबो साबसिन राहा। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।